आइटाबारि बर' समाजाव बारग' बिटिसि चिफ हाग्रामा महिलारि क'क्राझार लकसभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेलनि गेजेरजों जयनिं लानाय हाबाफारि बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि सिङाव थानाय मथंगुरियाव दिनै बिपिएफनि मथंगुरि ब्लकआव फोसावदिं मेल आरो जयनिं हाबाफारि खुंनाय जायो। बे फोसावदिं मेल आरो जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै क'क्राझार लकसभा बियाबनि दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिनि जानानै बिसायख'थिनि फोसावदिंनायजों लोगोसे दोलोआव गोदानै हाबफैनाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि बिबानगिरि मावथिफोरखौ बरायो। बे फोसावदिंनाय आरो जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया इउपिपिएलआ देरहाया आरो जेबो फेक्टरानो नङा, बिपिएफजों जुजिनो हानाया क'क्राझार लकसभायाव पलिटिकेल पार्टी दासिमबो मोनाखै, नुवाखैबो आरो नुनायबो नङा होननानै बुङो। लोगोसे बिपिएफ दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिया देरहानाया रोखा होननानै बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुङो। मथामगुरि ब्लक हिसाबै मिटिं खालामनानै आं जिखिनि मोनदों खोब मोजां, गासिबो जाथि जनगोष्ठियानो फैजोबदों। खोब पजिटिभ मानसिफोरनि जिथु मुड लानानै ओंखारबोनाय बेफोरखौ नायनानै जों बुजिनो हायो जे बिपिएफनि थाखाय भबिष्यत माने बे एमपि इलेक्शना बिराद मोजां जागोन आरो बयबो जाथियानो फैजोबदों आं नुदों। इउपिपिएल देरहाया बेवहाय खुनु फेक्टरानो नङा, जोंजों जुजिनो हानाय क'क्राझार लकसभायाव खुनु पलिटिकेल पार्टि आं मोनाखै दासिमाव बा दिनैसिमाव आरो नुनायबो नङा। इलेक्शना गोबां दोलोनिफ्राय इउपिपिएल नागारनानै बा बिजेपि नागारनानै बा कंग्रेस नागारनानै जोंनि दोलोआव हाबनाय हिसाब गैयै जाबाय। दिनैबो बेहाय 100 जननि बारा इउपिपिएल आरो बिजेपिखौ नागारनानै फैनायफोर दङ आरो बिनि सिगाङावबो बे दक्षिण हावलियावबो बेबायदिनो प्रग्राम जादों। मिटिं जोबखांनानै 100नि बारा इउपिपिएल आरो बिजेपिखौ नागारनानै जोंनि दोलोआव हाबफैदों। मथथे बिपिएफ हिसाबै खोब मोजां, खालि मथामगुरि समस्ति नङा, एन्टायार क'क्राझार लकसभा हिसाबै बिराद मोजां जोंना। मानसि जाया, बिसिनाव मानसि जाया, रावबो थाङा आरो जुदि थांदोंब्ला बेखौ 500 थाखा हाजिरा होनानै लाना थांदों बिसोरो। 500 थाखा हाजिरा होयै होयै बिसोर मानसि लाना थाङो, बेखिनिल'। 2 लाखनि गोजौआव देरहागोन खाम्फा बरगयारिया। इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन जिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों। जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आर'ज खालामनो हागोन। बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे एमए नङाब्ला बिए उथ्रिनाय जानांगोन, लोगोसे बिएड नङाब्ला डिएलएड कर्स लानाय जानांगोन। फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन। दान बान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा एसएमसिनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन। गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आर'ज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों वाट्सएप एपआव दैथायहरनो हागोन। सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।